खोनसेयानो नङा प्लिज जाहाथे बेबायदि दाजाथों होननानै प्लिज अननानैहाय बे भिडिअखौ शेयार खालाम। आं हिन्जावखौ डाइभर्स खालामसिगोन ओमफ्राय आङो भुमिकाखौ लासिगोन आरो आंनाबो हिन्जावा खाथियाव फैबाय दा आइदै गोरबोआसो मोनथिसिगौ बेसेदि हास्थायो आं मा रावजों फोरमायबावनो आंनि नोंखौ हास्थायनायखौ आं मा रावजों फोरमायबावनो आंनि नोंखौ हास्थायनायखौ गोसोआसो मोनथिसिगौ बेसेदि अनो नोंखौ। बिखाया दङनो आंनि थै सामजानानै रावबो हानाय नङा जानगार खालामनो हायोनो जेब्लाबो आंनि साया जानानै गोजोन होफैयो नोङो सुदेम बार जानानै